नंगौ आं दा जिहेतु जोंहा नै बिसायख'थि फैबाय थादों 2026 नि बे बिसायख'थिनि सिगां जिहेतु आंनो दा जिल्लानि आफादगिरि हिसाबै आंखौ होबाय आसामनि आफादगिरि मानगोनां दिलीप शइकिया बिथां आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु आंखौ फोथायनानै दिनै आंनो तामुलपुर जिल्लानि बिबानखौ होबाय आंनि थाखाय एसे दा माबा जाहैगोन प्रत्याबान मोनसे जाहैगोन मानो होनबा जोंहा इयाव जिहेतु बिसायख'थियाव जों दा मोननैबो जों समस्थियाव केन्डिडेट दोङो आरो केन्डिडेटआ बे मोननैबो समस्थियाव जों एनडिए हिसाबै गेलेगोन गेलेबाबो आरो जोंनि एगेन्स्ट मोनसे दोङो एगेन्स्ट पार्टि दोङो इउपिपिएलआ प्रमद बर'बो दोङो बेयाव माबाबो दोङो बेयाव जोंहा एसे माबा जाहैगोन आरो प्रत्याबान जाहैगोन जोंहा थेवबो जोंहा जिहेतुके थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव जितु रिजाल्ट बे रिजाल्टनि भित्तियाव जों दाबो बयनिसिबो जों सिगाङाव दोङो गतिके बिदियाव जोंहा बाराद्राय सिन्था खालामनो गोनां हयथ' जानाय नङा हयथ' जों दा जों देरहानायाथ' देरहाखागोन खिन्थु जोङो बेसे डिफारेन्सआव देरहागोन बेखौसो जों सेस्था खालामनांगौ दा जोंहा मोजां दोङो जोंहा बिजेपि जों मोनथाम जों माने दला जिहेतुके जों खौसे जानानै गेलेगोन गतिके बेयाव जोंहा खोब मोजां जागोन मानो होनबा सिगांबो जोंहा बिश्वजित दैमारिया जों बे तामुलपुर बिधान सभायावनो गेलेनानै बिथाङा एमएलए जादोंमोन बे समाव बिथाङा बहुत खामानि मावदोंमोन तामुलपुरनि थाखाय आरो दा जिहेतुके आसाम आयेन आफादाव बुंथिगिरि जाना दङ बिथाङा बे आसाम आयेनाव बुंथिगिरि जानानै बिथाङा आसाम आयेन आफादाव जिखिनि खामानि मावदों आसामनि थाखाय गतै जोंनि बर' हारिनि थाखायबो मावदों गतिके बेखौ नायनानै जोंनि बर' हारिफोरा रायजो राजाफोराबो गासैबो बे बिथांखौनो थारमाने दा माने पसन्द खालामदों माबा हिसाबै गतिके सबबो रायजो राजाया बिथांनि थाखायनो माने भटखौ होगोन होननानै जों आसा खालामो आरो रायजो राजाया बुंदों आरो जोंहा जिहेतुके जोंनि आफादगिरि भिक्टर कुमार दासआ गरेस्वराव गेलेदों बिथाङाबो सासे गोख्रों मावथि जोंनि दलनि थाखाय बहुत खामानि मावदों आरो बिथाङाबो जितुके एनडिएनि जानानै गेलेदों दा एनडिए बेयावबो जोंनि जितु सिगांनि जोंहा माबानि मा होनो बिटिसिनि जितु बिसायख'थियाव जों बेयाव जितु भट जों बिजेपिया मोनसेयाव देरहादोंबाबो मोननैयाव जों जेनदोंबाबो जों खिन्थु भट जितु पेटार्ननियाव जों खिन्थु बहुत मोजाङाव दङ बेनि लोगोआव दा जिहेतुके जोंहा बिपिएफआव प्लास जाबाय गतिके बिथांमोननि सानै देरहानाय दोङो बिसोर प्लास खालामबा जों बहुत गोबां भटआव देरहागासिनो दङ